So hello friends, welcome back to my channel. So friends, दिनैनि बे भिडियोआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आरोखि ना. ओके स' मानो होनना बुङोब्ला जोंखि आं दिनैनि बे भिडियोआव जोंखि WhatsAppनि गोदान प्राइभेसि पलिसिनि सोमोन्दैयै नोंथांमोननो दिनैनि बे भिडियोआव फुरा एक्सप्लेन खालामनो खोन्थागोन आरोखि ना. स' जोङो मा बयबो जोंखि गेदेर उन्दै माने बोराय बुरै गासिबो सोर माने WhatsAppखौ इउज खालामै दं गासिबो इउज खालामो नङा होमबा. स' बेयावनो मा WhatsAppआ जोंखि दाख्लि 2021 नि 7 जानुवारि खालि माने WhatsAppनि जोंखि गावसोर WhatsAppआ जोंखि गावसिनि प्राइभेसि पलिसि बे प्राइभेसि पलिसिखौ 7 जानुवारि खालिनो माने 2021 नि जोंखि 7 जानुवारि खालिनो माने गावसिनि प्राइभेसि पलिसिखौ माने आपडेट खालामना होबाय आरोखि ना. स' जोङो मोनसे एप्सखौ जोङो इनस्टल खालामनो माने अपेन खालामजेनो मा बियो एप मोनसे एप्सआ एलाउ बियो होमबा मोनसे पारमिसन बियो नङा होमबा. थिग बेबायदिनो WhatsAppआवबो बेबायदिनो आरोखि ना. मोनसे आरो WhatsAppखौ जोङो इनस्टल खालामखांनायनि उनाव जोङो एलाउ होखांनायनि उनावहाय एग्रि होननाय मोनसे अपसन ओंखारगोन बे ओंखारा. स' बे एग्रि होनायखौ जोङो माने बेयाव क्लिक खालाम माने बिनि माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन थायो आरोखि ना. बेखौ फरायालासिनो डाइरेक्ट एग्रि होयो बुजिग्रोनांगौ बे बुस्थुखौ. अके स' दा बेयावबो मोनसे आरोबाव जों प्राइभेसि पलिसिखौ जों आपडेट खालामनो आरोखि ना. प्राइभेसि पलिसिखौ एक्सेप्ट खालामनांगौ मानांगौ. अके स' आं नोंथांमोननो दिनै बे जों बेखौनो खोन्थागोन आरोखि ना. जोङो बे जायनाखि आरोबाव नोंथाङा बे जायनाखि प्राइभेसि पलिसिनि जायनाखि बे माने टार्म्स एन्ड कन्डिसन जायनाखि प्राइभेसि पलिसिनि नोंखौ एक्सेप्ट खालामफिननायखौ नोंथाङा खालामदों नामा? खालामबाय नामा नोंथाङा ना खालामाखै? खालामबो नाङा. अके स' मानो होनना बुङोब्ला आंबो दाबो बेखौ माने एक्सेप्ट खालामाखै ना खालामबो नाङा. अके स' आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो बेखौनो खोन्थागोन आरोखि ना. WhatsAppनि प्राइभेसि पलिसिनि सोमोन्दै नोंथांमोना बेखौ बेनिखायनो जोबजासिम नायलांबाय नोंथांमोन जाबाय. अके स' बेनि थाखाय आरो बिनि सिगां नोंथांमोननो मोनसे रिकुवेस्ट आरोखि ना. नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गावबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. गाहायाव साबस्क्राइब रेड बाटननि जेनाखि रेड कालारनि साबस्क्राइब बाटन दं बे साबस्क्राइब बाटनाव क्लिक खालामनानै अल अपसनाव क्लिक खालामदो बेल आइकनाव जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय. स' अके स' आं नोंथांमोननो दा बेनि जायनाखि WhatsAppनि प्राइभेसि पलिसिनि सोमोन्दै खोन्थासै आरोखि ना. अके स' जायनाखि दा माने बयनिबो जायनाखि WhatsApp माने गोदान आपडेट्स फैगासिनो आरोखि ना. बे प्राइभेसि पलिसियावनो एक्सेप्ट खालामनो थाखाय टार्म्स एन्ड कन्डिसना. अके स' बयनिबो जायनाखि WhatsApp एकाउन्टआव आरोखि ना. स' बे प्राइभेसि पलिसिखौ जोङो माने एक्सेप्ट खालामोबा मा जागोन आरो एक्सेप्ट खालामनानै दङब्ला मा जागोन दा आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानोसै आरोखि ना. जायनाखि WhatsAppनि बे प्राइभेसि पलिसिनि सोमोन्दै. अके दा जायनाखि नोंथाङा बे प्राइभेसि पलिसिनि माने एक्सेप्ट खालामनो थिनबाय माने एक्सेप्ट खालामफिननायखौ माने बे एक्सेप्ट खालामफिननाया बयनावबो नटिफिकेसना थांखाबाय आरोखि ना. बयनावबो गोबां मानसिनावनो ओमफ्राय सोरनावबा थाङाखै दाबो आरोखि ना. गोबांनाव थाङाखै आरो माखासे मानसिफोरनाव थांबाय आरोखि ना. बे प्राइभेसि पलिसिनि सोमोन्दै जायनाखि बे माने WhatsAppआ एक्सेप्ट खालामनो थिननायखौ नोंथाङा एक्सेप्ट खालामबाय नामा ना खालामाखै? खालामबो ना आरोखि ना नोंथांमोना दानो खालामथ'नो नाङा आरोखि ना. मानो होनना बुङोब्ला आंबो खालामाखै आरोखि ना दाबो. अके स' दा मा बे प्राइभेसि पलिसिनि एक्सेप्ट खालामफिननायखौ जोङो एक्सेप्ट खालामाबा बेयाव WhatsAppआव मा बुंदों नोंथाङा जुदि बे WhatsAppआ जायनाखि WhatsAppआ दा थिननाय जायनाखि प्राइभेसि पलिसि बे प्राइभेसि पलिसिखौ नोंथाङा एक्सेप्ट खालामोबा माने माने 8 फेब्रुवारिसिमनि गेजेरावहाय नोंथाङा बे WhatsAppआ जायनाखि प्राइभेसि पलिसिखौ एक्सेप्ट खालामफिननायखौ नोंथाङा जुदि 8 फेब्रुवारिसिमनि गेजेराव नोंथाङा बेखौ एक्सेप्ट खालामोबा नोंथांनि WhatsAppखौ एकाउन्टखौ डिलिट खालामनाय जागोन होनना बुंगासिनो पारमानेन्टलि. नोंथाङा बे जायनाखि जे नाम्बारजों WhatsApp एकाउन्ट खुलिदों बे नाम्बारजों नोंथाङा मालाबाबो WhatsApp एकाउन्ट बानायफिननो हानाय नङा. स' बेबायदि बुंदों आरोखि ना. माने स' दानो खालामथ'ना आरोखि ना. माने बेयाव अनेक बाथ्रा दं आरोखि ना. जोंनि डेटा लिक जानायनि खोथा थायो बेयावहाय. माने जोंनि पार्सनेल डेटाखौ जोङो माने खावजानो गिनांगौ आरोखि ना. माने गाज्रि खामानियाव इउज खालामजानो गिनांगौ. बेनिखायनो जोङो दानो खालामथ'ना आरोखि ना. जोङो मा दा माने जुदि जोङो 8 फेब्रुवारिसिमनि गेजेराव जोंनि बे माने WhatsAppनि जायनाखि प्राइभेसि पलिसि गोदान फैनाय बे प्राइभेसि पलिसि गोदान फैनायाव जोङो दा एक्सेप्ट खालामबालाय मा जानो नङा होमबा. स' एक्सेप्ट खालामो माने आरो एक्सेप्ट खालामालासिनो जोंनि WhatsApp एकाउन्टआ डिलिट जाबा मालाय मा जानो नङा होमबा. जोङो नेक्स्ट टाइमाव जों गोदान आरोबाव WhatsApp एकाउन्ट गोदान खुलिफिनगोन नङा होमबा. बे खुलिनायालाय मा गिदिर बाथ्रा नङा होमबा. स' बे डिलिट जादों मालाय मा जानो नङा होमबा. जों नेक्स्ट टाइमावबो खालामनो हायो गोदानै खालामफिननो हागोन नङा होमबा. एनादार नाम्बारजों जुदि बे नाम्बारजों खालामनाय एकाउन्टआ माने डिलिट जादोंबालाय मा जादों नेक्स्ट टाइमाव जोङो एनादार नाम्बारजोंबो खालामनो हागोन ना नङा होमबा. स' बेयाव दा माने अनेक बाथ्रा दं आरोखि ना. बे माने अनेक बेले बेजे बाथ्रा दं बेवहाय माने WhatsAppनि जायनाखि प्राइभेसि पलिसिनि गोदान आपडेट्स फैनायाव आरोखि ना. स' आं नोंथांमोननो खोन्थासै आरोखि ना. जायनाखि नोंथाङा जुदि सासे एनादार पार्सननो मेसेज हरोबा जायनाखि बे मेसेज हरनाया सार्भार जायनाखि WhatsAppनि सार्भाराव स्टर जानानै थायो नामा. स' दा नोंथांमोननो खोन्थासै आरोखि नोंथाङा जुदि नोंथांनि WhatsApp एकाउन्टनिफ्राय नोंथांनि WhatsAppनिफ्राय एनादार पार्सननि माने WhatsApp एकाउन्टआव मोनसे मेसेज बा भइस रेकर्डिं बा भिडिअ बा मोनसे लकेसन शेयार खालामनाय. बे शेयार खालामनाया माने बै जायनाखि एनादार पार्सना हरनायाहाय बे सार्भाराव स्टर जानानै थायो नामा. जुदि नोंथाङा एनादार पार्सननो सासे मानसिनो भइस रेकर्डिं भिडिअखौनो होन माने अनेक बुस्थुखौनो माने माने फट' बायगेरा बेफोरखौ शेयार खालामनाया जुदि नोंथाङा हरनाय जायनाखि हरनाय समावहाय बे नायखांनाय लोगो लोगोनो बे माबाया WhatsAppआव जोंनि WhatsAppनि स्टर बे माने सार्भारावहाय बे स्टर जानानै थाया आरोखि ना. माने हेन्ड टु हेन्ड बे जोबो आरोखि ना. सार्भाराव स्टर जानानै थाया आरोखि ना.
जुदि नों हरनाय लोगो लोगोनो बै मानसिया नायोबा आरोखि ना डिलिभार जाखांनाय मेसेज बा आरोखि ना बे डिलिभार जाखांनाय मेसेजाहाय बै WhatsAppनि सार्भारावहाय स्ट'र जानानै थाया आरो जुदि नोंथांनि WhatsAppनि जायखि माने नोंथाङा एनादार पार्सननो मोनसे मेसेज हरनाया जुदि आनडिलिभार जाना दंबा बे आनडिलिभार जानाया बै जुदि बै नों हरदोंबा बै सासे मानसियाहाय नोंनि मेसेज बा गासिबो मेसेज बा फट' बा बागेरा जेनाखि मेसेज बागेरा भइस रेकर्डिं जेखुनु लकेसन बागेरा बे हरनायखौ बे सासे मानसिनाव आनडिलिभार जादोंबा बे मानसिया नायाखैबा दासिमबो बियो 30 डेजसिम WhatsAppनि सार्भारावहाय स्ट'र जानानै थायो आरोखि ना आरो बे जेब्लासिम नाया अब्लासिम बे 30 डेजसिम थागोन आरोखि ना नोंनि हरनाय डेटायाहाय WhatsAppनि माबायावहाय सार्भारावहाय स्ट'र जानानै थागोन जुदि नायाखैबा बियो माने नोंथांनि मेसेज हरनाया आनडिलिभार जानानै दङबा माने नायाखैबा नों मेसेज हरनायखौ नायाखैबा बे WhatsAppनि माने सार्भारावनो स्ट'र जानानै थागोन आरोखि ना अके स' आरो मोनसे इनक्रिप्सननि बाथ्रा बे इनक्रिप्सन बाथ्राया जाहैदों जुदि नोंथाङा नोंथांनि जायनाखि इनक्रिप्सननि बाथ्राया माने अनेक बाथ्रा फैयो आरोखि ना माने जुदि नोंथाङा जायनाखि एन्ड टु एन्ड माने हेन्ड टु हेन्ड नोंथाङा डाइरेक्टलि माने एन्ड टु एन्ड माने मेसेज हरनायखौ माने जेन'बा दानो हरबाय बै दानो नायबाय स' बेबायदिया माने दानो हरबाय नों दानो जेनाखि जेखुनु WhatsAppआवहाय जेनाखि मेसेज बा भिडिअ कल रेकर्डिं बा भइस रेकर्डिं बा लकेसन फट' बागेरा सेन्ड हरनाय एन्ड टु एन्ड माने जोबनाय आरोखि ना खनसेनो माने हरबायबो बै सासेया नायबायबो एनादार पार्सना जायनि हरदों बे मानसिया बिदिबा माने WhatsAppनि जेनाखि सार्भार बेयाव स्ट'र जानानै थायो आरोखि ना स' द्याट इज द्याट अके स' बेनो आरोखि ना आरो बेल' नङा आरोखि ना बे WhatsAppआ जेनाखि माने फेसबुकजोंनो माबाखा आरोखि ना माने पार्टनारशिपखा माने एखेखा आरोखि ना एखे कम्पानि आरोखि ना WhatsApp फेसबुक अके एखे बाथ्राखा आरोखि ना जुदि बेयाव माने नोंथांनि जेनाखि डाटा बे डाटाया माने अनेक बुस्थुआ माने शेयार जायो आरोखि ना माने बिसिनाव सहैयो आरोखि ना जोंनि माने लकेसनखौनो होन जेन'बा नों WhatsAppआव दाथ' माने लकेसन शेयार खालामनाय मोनसे अपसन दङ नङा होमबा स' बेयावहाय मा जुदि नोंथाङा नोंथांनि लकेसनखौ सासे एनादार पार्सननो शेयार खालामोबा माने WhatsAppआ मिन्थिखायो नालाय बेखौबो इउज खालामो आरोखि ना बिसोर WhatsAppआ माने लकेसन शेयार खालामलायनो आरोखि ना बेखौबो बाहायो WhatsAppआवहाय बेबो इउज खालामो होनना बुंदों आरोखि ना माने मिथिनो मोनदों आरोखि ना बेबायदिनो गावसिनि प्राइभेसि पलिसियावहाय अके स' बेबो आरोखि ना मोनसे बाथ्राया दा गोदान प्राइभेसि पलिसि फैनाया माने अनेक माने डेन्जारेसबो होनना बुंजायो आरोखि ना माने दा बुंनो थाङोबा प्राइभेसि पलिसि गोदाना माने एक्सेप्टबो खालामथ'नो आरोखि ना बे प्राइभेसि पलिसि गोदान फैनायखौ आरोखि ना अके स' बेनो आरोखि ना माने गोदान माने WhatsAppनि प्राइभेसि पलिसि फैनाया स' आरो बेल' नङा जुदि नोंथाङा माने WhatsApp इउज खालामबाबो माने WhatsApp इउज खालामबाबो माने नोंथाङाथ' फेसबुकथ' इउज खालामो जागोन हागौ नङा होमबा ज' बे फेसबुकनिफ्रायनो नोंथांनि डेटाखौ अबजार्भ खालामो होनना बुंदों आरोखि ना माने आरोबाव नोंथाङा फेसबुक इउज खालामालासिनो नों WhatsAppल' अनलि इउज खालामोबा माने आरोबाव मा माने बै फेसबुक माने WhatsAppनिफ्राय नोंथांनि डेटाखौ अबजार्भ खालामो आरोखि ना अके स' गासिबो एक्सेस खालामजोबनो हाखायो आरोखि ना मोनसे एप्सखौ जोङो जोंनि डिभाइसआव बेनि टार्म्स एन्ड कन्डिसनखौ जों एग्रि खालामबाय बा एलाउ खालामबाय होमबानो मा जोंनि डिभाइसआव मोनबेसे बुस्थु दं बेखौ माने अबजार्भ खालामना लानो हायो आरोखि ना माने फुरा कन्ट्रल माने मिथिनो हायो आरोखि ना नोंथांनि माने लकेसनखौनो होन नोंथांनि IP एड्रेसखौनो होन फननि IP एड्रेसखौनो होन गासिबो डेटाखौनो नोंथांनि फनाव जेसेबांनाखि डेटा दं मोनसे एप्लिकेसना अबजार्भ खालामना लानो हायो आरोखि ना फुरा कन्ट्रल खालामना लानो हायो स' नोंथांजों माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो गोसोबाबो नोंथांनिजों लोगोसे खालामनो हायो आरोखि ना मोनसे एप्सआहाय अके IP एड्रेस मोनसे डिभाइसनि मोनसे IP एड्रेस मोनबाथाय मोनसे डिभाइसनि जायखिजाया डिभाइसनि मोनसे माने नोंथांनि फननि जेनाखि एप्सखौ नोंथांनि फनावहाय इनस्टल खालामदो बे इनस्टल खालामनाय एप्सआहाय नोंथांनि फनाव जेसेबांनाखि डेटा दं बेखौ अबजार्भ खालामनो हाखायो IP एड्रेस होन लकेसन होन गासिबो बुस्थुखौनो माने मिथिजोबनो हायो आरोखि ना मोनसे एप्लिकेसना नोंथांजों जेखि खालामनो हायो आरोखि ना थिग बेबायदिनो WhatsAppआबो दा माखासे बुस्थुखौ इउज खालाम होननाय बायदि खोनादों आरोखि ना WhatsAppखौहाय दा एसे डेन्जारेस बायदिसो आरोखि ना बुंनो थाङोबा गिख्रंथाव थांगौ आरोखि ना स' बेनो आरोखि ना WhatsAppनि गोदान प्राइभेसि पलिसियाहाय माने जोङो जेनाखि प्राइभेसि पलिसि गोदान फैनायखौ जोङो 8 फेब्रुवारिनि गेजेराव जोङो एक्सेप्ट खालामाबा जोंनि WhatsApp एकाउन्टआव डिलेट जागोन होनना बुंदों आरोखि ना स' दानो खालामथ'ना माने WhatsApp एकाउन्टआ जोङो बे माने एक्सेप्ट खालामैयाव जों डिलेट जायोबालाय मा जानो नेक्स्ट टाइमाव जों गोदान खुलिफिननो हागोन नङा होमबा स' दा खालामथ'ना आरोखि ना स' फ्रेन्ड्स बेनोसै आरोखि ना माने WhatsAppनि जेनाखि गोदान प्राइभेसि पलिसिया स' आइ हप कि नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जागौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बुजिबाय भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथाङा जुदि चेनेल खालामबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि उनाव सिंखौ मोननायखाय स' फ्रेन्ड्स दोननायखाय जाबाय